कलेजाव लामायाव दरखङाव बाजाराव गोबां माबाफोर फैगोन नोंनियाव चेलेन्जफोर फैगोन सोरबा जानो लिंगोन सोरबा लोंनो लिंगोन सोरबा माबा मोनसे खामानियाव थांनो लिंगोन बाट न बेखौ सानखा सिउर जा आं बेखौ मावा आं बेवहाय थाङा अब्लानो नोङो सासे पारफेक्ट मानसि जानो हागोन आङो बेखौ खावलायबाय तुकारामा बेखौ बुंदों नाथाय जोंनि समाव बियो जोबोद गोनां बियो खामानिनि दानि खोथा बुंबाय आङो गुबुन मोनसेया जाबाय सिम्प्लिसिटि अनेस्टि आरो केयारिं जोङो बेखौ जाहाथे जोंनि हाथियार हिसाबै लायो सिम्प्लिसिटि नोङो जेसेबां सिम्प्लिसिटि जानो हागोन सिम्पल जानो हागोन नर्मेल गुरै जानो हागोन नोङो बययाव जेराव अनजागोन मिथिबायना अनेस्ट जानांगोन नोङो थगायनाङा मानसिखौ माबा मोनसे खोथा बुंदों मावगोनबा मावखागोन मावनो हायाखै आं बुंनांगोन बेखौ सरि आं मावनो हायासै नङा होमबा खिन्थु दिनै जोंनियाव मा जादों गोबां सेंग्राफोर ओंखारबाय ठिकादार फिसा फिसा जाबाय उमुखियाव फैसा लायो खामानि मावनानै होफिनगोन होआ बाइक बायबाय इनस्टलमेन्टबो होआ गारि बायबाय स्कर्पिय' गेजेराव बिटिसिनि मोनथाम मोनब्रै जिल्लायाव महेन्द्र गारिखौनो फाइनेन्स होलामोन बन्द' खालामबाय गारि फाइनेन्स होला फैसाखौ होआ ओरैबायदि थांनानै बहाबा धाबाफ्राव जौ लोंनानै बुलायो जों सानफ्रोमबो थाबायो नालाय कमप्लेनफोरखौ जों मोनबाय थायो माने बेयो मा अनेस्ट नङा जोंनि हारिखौ मानो अनोमोन बै ब्रिटिश जारिमिनगिरिफ्रा सोरबा जिफोरा जारिमिन लिरलांदों जोंनि बर' हारिखौ बिराद नोरोम जाथि अनसुला जाथि होननानै बिथांमोना बाख्नायलांदों नाथाय दिनै जों मा खालामनो नागिरदों जोंनो बेखौ सेस खालामनो नागिरदों बिनि थाखाय खिन्थु दायनिगिरिया जोंनो जागोन दिनै बर' हारिखौ फोथांना लाखिनांगौनि दायथ'आ जोंनियाव दा बेनिखायनो जे जोंनियाव अनेस्टि उइथ सेल्फ एन्ड अनेस्टि उइथ आदार्स आंखौ आंनि आइ आफाया थाम्फै अरसै मोस्रोम अरसै खालामनानै फेदेरबाय लेखा फरायहोबाय देरबाय लावबाय नङा होमबा दिनै आंनि जि आंजों आं अनेस्ट नंगौना नङा आं प्रमद बर'आ प्रमद बर'जोंनो अनेस्ट नंगौना नङा जुदि आंजोंनो अनेस्ट नङाबा आंखौ जानला मोनला बाहायगोन ना आंखौ जानला मोनला बाहायोबा आंनिल' लस जागोन नङा बियो न'खरनिल' जागोन समाजनिल' जागोन दिनै एबसुनि आफादगिरि होननानै बिथांमोनाबो माबा मोनसे लामा नायदों गाबोन जुदि आं जुदि गाज्रि खामानि मावोबा नंखाय खामानि मावोबा आंखौनो सेस खालामोबा बेवहाय जायाबो लस जागोन ओंखायनो बि अनेस्ट उइथ सेल्फ एन्ड अनेस्ट उइथ आदार्स नों अनेस्ट जानायाव रावनिबो खहा जाया नों जुदि मोजां जायोब्ला अनेस्ट जायोब्ला बे रावनिबो खहा जाया ओंखायनो अनेस्ट जा मोजां जा आखल आखुआ बेनिफ्राय केयारिं दा नैयाव जे फैसा दानि जोंहा दान थांनाय मोनसे प्रग्राम लायाखै होनबा दा बेखौ आङो नागालेण्डआव थाङै बिराद मोजां नुबाय नागालेण्डआव जों गोबाङानो सानो बे नागाफोरनिफ्राय जेबो सोलोंनो गैया हाजो खाग्रा जेबो रोङा सारप्राइज आं दिनैनिफ्राय 5 बोसोर सिगाङाव नागालेण्डनि मोनसे गामियाव सानथाम थानो थांदोंमोन आङो नागाफोरनि साननाय हनायखौ बुजिनो थाखाय जे मा सानमारो बिसोर माबायदि इन्डियानिफ्राय सवरिन बिमारबाय थादों जेराव फार्स्ट नागा आन्दलना जागायदोंमोन बै गामियाव थांनानै आं सानथाम थाहैदों पिज'नि गामियाव आरो बेवहाय थानानै आं नुबाय नागा मानसिफ्रा बिसोरनि साननाय हनाया एसेबांबा गोजौआव इन्डियायावनो बेबायदि मानसिफोर खम दङ खोमा आरो बिसोरनि रुजुनायावथ' जों गाहायाव होनना बुंनांगोन माने आलासि थांनाय लोगो लोगोनो बै आलासि जाग्रा न'खरा जेबो खस्थ' मोना आलासिया सोरनि न'आव थागोन बेयाव सोंगोन जे अमखानि न'आव थागोन सासेया लाबोदों दाउ आं दाउ जाया थेवबो सासेया दाउ मानै होफैदों सासेया माने माइरं होफैदों बस्थायाव लाना फैनानै माइरं सासेया मैगं थाइगं होफैदों बिराद बुरजा आलासिया साथामल' बिराद बुरजा आइटेम आरो मोना सासे डाक्टार नागा डाक्टार बियो कहिमानिफ्राय फैदों बे बड'लेण्डनिफ्राय आलासि फैदोंनो आङो माबा मोनसे लाबोदों होननानै आंथ' गिबायसो मा लाबोदों बेबा होननानै उनाव बियो कट गस्लानि आरो लंपेन्टनि माने जि लानानै फैदों आरो नागा सल गांसेनि दामानो 1600 बेबायदि नागा सल गांथाम लानानै फैदों आङो दङ दाबो दा बे जाबाय केयारिं जों जे बे मिटिङाव फैगोन बे मिटिंखौ जे खुंगोन बिनि थाखाय सोरनिबा मानो आथिं हमनांगोन सोरनिबा जोंनि बे रिसिपसन कमिटिनि मानसिफ्रा सोरजोंबा रायजाहैनांगौ माबा हैनांगौ थांनानै मानो नांगौ मानो नाङा सोरबा गुबुन धोरोमनि मानसि सोरबा लुबैयै बिनि खाथियावबो थांनाङो नङा होमबा बोर मोननांगौ जों सावबो मोननांबाय दा ओंखायनो जों मा खालामनांगौ केयारिं आं बेयाव थांगोन जेला आंनि जानायनि खरसखौ आं होगोन नङा होमबा बिदिखौ हायो जोङो साननैनि जानाया जोंहा बेसे थाङो 200 टाका 300 टाका टेन्टनि थाखाय एक्सट्रा 100 टाका होदेरबाय आङो दैनि थाखाय एक्सट्रा 100 टाका होबाय माइनि थाखाय 50 टाका होदेरबाय 200निफ्राय 500 टाका होबाय आङो पिकनिक जानो थांब्ला 1000 टाका होनानै पिकनिक जाहैयो जोङो नङा होमबा 500 टाका होबाय जोङो
होनो हायो बे जाबाय केयारिं खिन्थु जोंनियाव दायो मा जादों लासैनो आखला खिन्थु जुदासो जादों आलासि सिबिनाय मा सिबिनाय गैया दानिया खाखुमायोसो जोंनिया आखा फैगोननो ओरै होनांगोन खुंखा फैगोननो गोदो जोंनि समाव उन्दै समाव बिराद दङमोन जोंनि बर' हारियाव आलासि फैयोबा स्कुलानो बन्द जालायलाङोमोन साननै गाहाम आलासि फैगोननो जागोन लोंगोन बिराद फुरथि दा खिन्थु गैला बिराद सेल्फिश जालांबाय ओंखायनो मोनब्रै सोदोब दङ बेवहाय फुल होननानै बुङो PHUL बे मा PHUL जोङो मा जोङो फार्स्ट जोंनि पिउरिटि अफ हार्ट जोंनि गोसोआ पिउर जानांगोन आनसेल्फिश जानांगोन जोङो आरो लोगोसे मा जानांगोन लाभ जोंनियाव सानफ्रोमबो अननाया थानांगोन अब्लासो जोङो मुलुगाव सोलिनो हागोन केयारिं जायोबा बयहाबो माने जेबो प्रब्लेम जाया खिन्थु जोंनियाव जेब्ला केयारिं गैयालाया जायो अब्ला जोंनियाव अराय सम जेंनाया फैयो दा ओंखायनो आं गोलाव सम बुंनो सानासै आंहाबो मोनसे हाबाफारि दङ दा ओंखायनो आं बेखौल' खावलायनो सानदों जे दिनै जोंनि खाथियाव गोबां चेलेन्ज दङ नाथाय बे चेलेन्जफ्रा नों थिगबा जेबो खालामनो हाया नङा होमबा जेबो खालामनो हाया आरो जों डिपेन्डेन्ट जानो नाङा दिनै एसे सोलों दिनै इउर'पफ्राव जों खोनायो थाखो 9निफ्रायनो गथ'फ्रा माने बिमा बिफानि खामायनाय जायानो जोंनियावथ' दाबो बे जाथ'वाखै BA पास MA पासबाबो जोङो लामा मोनसे नागिरना लानो हाया बे इडुकेसननिबो मोनसे फल्ट दङ बेवहाय दानि जि कारिकुलाम जोंनियाव सोलिबाय थादों बेवहाय माने लिडारशिप प्लेयार खालामनो हाया बेवहाय ओंखायनो फरायखांनानै सासे मानसिया गावखौनो रिक्स लानो हाया जायो दा जोंहा हारि हिसाबै मोनसे दायित्व फैबाय जोङो बबे लामाजों थांगोन दिनै भारतआ उदांस्रि जानाया 70 बोसोर जाबा मा जानो 4000 बोसोर सिगांनिफ्रायनो जों बेवहाय रायजो जादों थानसालि मोनसे मोजां नङा गामिनि अबस्थाया मोजां नङा बिबार गायनायखौ गैला साबना हामना जि ग्रोम बर' गामिमोन बे जिनिसा गैला दायो बुंनो गोनां जादों मंगलबाराव आर'ज गाब खाम सिफुं जथा दान बुंनो गोनां जादों मानो बे जोंनि हारिनि मोनसे बाहागो नङा नामा जोंनि हारि होनना बुङोबा जोङो मासिम सानो मानसिखौल' गथा सानो नामा जों हारि होनना बुंनाय लोगो लोगोनो राव थुनलाइ हारिमु खाम जथा सिफुं सेरजा नैबे मोसानाय मुसुरनाय जानाय लोंनाय धोरोम सिबिनाय गासैबो फैजोबखायो दा बेजों लोगोसे दिनै बड'लेण्डनि खोथा जों रायलायो बड'लेण्ड होनना बुङोबा मोनसे थुख्रासे हाखौल' बुंनाय जाया मानगोनां रायजोफोर दिनै जों बड'लेण्ड बिनाय होनना बुङोबा हा थुख्रासे बिनायखौ जों लाबाय थादों हाया दिनै दङ गाबोन गैया दिनै मोनखांनायनि उनावबो मालायनि हाफोरखौ रानै होदों गाबोन समफोर सोरबा होजोबनो हानाय हाफोर बर'फ्रा बहा थांनानै थादों दिनै सिन्धि हारि खुनु बिसोर टेरिटरि गैया बिसोर थांनानै दङ ओंखायनो दिनैनि मुलुगनि मानसिफ्रा मा बुङो नोङो टेरिटरियेल कनफाइनमेन्टआव थानो नाङा बियन्ड टेरिटरि सा दिनै जोङो ग्लबेल सिटिजेन जानांगोन मुलुगाव जों थांना थानो हानांगोन दा ओंखायनो मुलुगनि मानसिफ्रा मा सानदों बेखौ जोंबो एसे सोलोंनांगोन हाखौथ' जोंनो नांगोन बे हाखौ जोङो दिनै नङा गाबोन जेरै इजराइलआ गावसोरनि प्रमिस लेन्ड होनदों बड'लेण्डआबो जोंनि ड्रिम लेन्ड जों बेखौ हगारनानै होआ जेसेबां सम थांदों जों जुजिलांबाय थागोन बेयाव खुनु कमप्रमाइज गैया आरो बेवहायनो बाथौखौ जों गायना लानांगोन बेवहायनो खाम सिफुं खेराइ जेबो थानांगोन नाथाय एट द सेम टाइम बड'लेण्ड होननाय जि जोंनि डेस्टिनेसन जि कनसेप्ट जि आइडिया बियो माने मोनसे थुख्रासे हाल' नङा बियो जाबाय बर' हारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा हारि गेदेमा हारि महरै फोथांनानै दोननाय बिसोर दिनै जोंनि मानसिफ्रा बड'लेण्ड होननाय लोगो लोगो हा थुख्रासेजों जोङो सुनो नागिरो हायाथ' जोंनो नांखागोन गसंना थानो थाखाय बियो जोंनि आबै आबौनि मोननाय बे हा थुख्रासेखौ जोंनो नांखागोन एट द सेम टाइम बे हायाव गसंनानै फैबाय थानाय समाव मुलुगाव बर' हारिखौबो मोनसे गोथां हारि हिसाबै दिन्थिनांगौआ जोंनि बिबान आरो बेखौनो सानोबा खिन्थु दायो जिरायनानै थानाय उन्दुनानै थानाय जौ लोंनानै गोग्लैनानै थानाय बिदा फंबाय नांलायलायनाय नों मा मावदों आं मा मावदों न' टाइम दिनै थाखाय टाइम वेस्ट खालामनो सम गैया खिन्थु साफ्रोमबो बर' फिसाया दिनै माने लेखा गोरों जानांगोन गोग्गो जानांगोन रोंखा राखा जानांगोन कम्पिटेन्ट जानांगोन केपेबल जानांगोन गासैखौबो हानाय जानांगोन आरो हार्ड वर्किं जानांगोन सबसे गिदिर खोथाया जाबाय हार्ड वर्किं नङा होमबा कनफिउजनाव गोमानाङा दिनै फिसा कनफिउजना जोंखौ आन्दायहोयो सोरखौ आन्दायहोनो हायो जायहा डाइरेक्सन गैया जायहा डेस्टिनेसन गैया जायहा थांखि गैया बे मानसिखौ आन्दायहोनो हायो जायहा थांखि दङ डाइरेक्सन दङ बेखौ आन्दायहोनो हाया बेनिखायनो दिनै बर' हारिया आन्दायनांगौनि जेबो खोथा गैया नङा होमबा आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय गोलाव खोथा बुंनो सानासै बाथौ धोरोमनि